आसाम नाङैनो सेबाबतजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव 97% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय मनदिप बर'खौ बरायदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि इउएन एकाडेमि फरायसालिमानिफ्राय देग्लायनि इं 2022 मायथाइयाव बर' बिजोंनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन नम्बर 97% मोननो हानाय फरायसा बिथां मनदिप बर'नि नखराव थांनानै मिरु आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरां लाहैनायजों लोगोसे बरायदों। थांनाय जि साननि सिगाङाव मेट्रिक जि आनजादनि रिजाल्ट होबाय 7 तारिख जुनाव आरो बे आसामनि जि HSLC नि सेबाजों डिक्लेयार खालामजानाय जि मेट्रिकनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआव बर' मिडियामनिफ्राय बर' बिजोंनि खैराबारि इउएन एकाडेमि बेयाव फरायनाय खाग्राबारि दखरा एबसुनि सिङाव गोलैनाय खासिया सुबा बे गामिनि फंबाय जोंनि अनजालु फरायसा मनदिप बर'आ आसामनि मादावनो बर' मिडियामनि गासै रिजाल्टनि माने रेंक 1 97% बियो मोननो हादों 582 टटेल मार्क्स आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जों जिहेतु होयो बोसोरफ्रोमबो देग्लाय जोङो टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थानि थाखाय जिखिनि डाटा जों कालेक्शन खालामबाय बेयाव जोङो नुनो मोनबाय जे खैराबारि इउएन एकाडेमिनि मनदिप बर' बिनिया 97% आरोबाव सासे स्टुडेन्ट कुमारिकाटा इउएन एकाडेमिनि दीपक बर' बे सानै स्टुडेन्टआ एके मार्क्स मोननो हादों। आं दिनै बिथांमोननि नखराव जोंनि अनजालु फरायसा बिथांखौ आङो विश खालामनो फैदों लोगोसे जोंनि बिथांनि बिफा आरो बिमा बिसोरजों आं सावरायबाय आरो जथेस्थ' मोनसे मोजां थासारि आरो बे गोग्गाथावना आरो गोजोनथाव जे बर' मिडियाम फरायनानै मेट्रिकआव 97% रिजाल्ट खालामनो हादों। जों मिजिं थिदोंमोन जे आसामनि जि टप 10 पजिशन डिक्लेयार खालामो गासै 55 स्टुडेन्टआ बेखौ मोननो हादों आरो बिनिनो लवेस्टआ जाबाय 98% हाइएस्टआ 99.5 दा 98 आरो 97 बे 1%नि डिफारेन्स बा 6 नम्बरनि डिफारेन्स बियो फेक्टर नङा जदिव टपारनि लिस्टआव रेंकआव फैयाखै जोङो लादों जे जों साननानै लायो जे बेबो मोनसे टपारनिनो मोनसे रेंक आरो कमल कुमार ब्रह्म बान्थानि एवार्डनि थाखाय बे टप 1 पजिशन मासि आवग्रिनो हादों। दा बेखायनो उननि रिजाल्टखौ मोजां खालामनांगोन जों सावरायबाय नखराव आरो फरायसाजोंबो सावरायबाय दा साइन्सआव एडमिशन लानो थाखाय थियारि जादों आरो जि ड्रिम दङ बा जि टारगेट बा गल दङ बेखौ मोनहैनो थाखाय सासे गोग्गो नोगोरारिजों लोगोसे मोजां केरियार लानानै जिउआव साक्सेसफुल जानांगौनि जिखिनि लामा हान्थिनांगौ आरो जिखिनि खस्थ' खालामबावनांगौ खोब सिनसियार स्टुडेन्टआ आरो नखरनि गार्जेन बिमा आरो बिफा सानैजोंबो जों रायलायबाय बिथांमोनाबो जथेस्थ' कनसियास आं सानो जे बे नखराव बर' हारिनि सासे सम्पद जों मोननो हागोन आरो आसामनिनो बा भारतनि सासे सम्पद मोननो हागोन आं मिजिंथिबाय फिउचाराव गासैबो बिनि आनजादजों लोगोसे मावनो लानाय आरो जिखिनि सिमां दङ बे सिमाङा जाफुंसार जागोन दिनै बेयाव फैनानै गोजोननाय मोनदों आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय गोजोन्थों।